जिबाथि जे माने जथुमा बोसोरारि जथुमा दिनैनिफ्राय जागायजेनबाय दिनै जागायजेननायावनो डक्टर मनेस्वर ब्रह्मनि जानाखि गोसोखां जे मेन गेट बे मेन गेटखौ दिनै माने अपेनिं खालामनाय जाहैबाय बेवहाय जोंनि बिटिसिनि इएम जोंनि मावफुं आफादनि माने मावफुं आफादगिरि डिसिसन कमिटि बानजाय आफादनि बिथाङानो बेखौ अपेनिं खालामदों दा बेनिफ्रायनो जों गासैखौबो माने जा मोन 24 माने हाबाफारि दं बेखौ जों मावफुंनानै लानाय जाहैबाय दा जोंहा सेमिनार जागासिनो दं जोंनि गुबै जौसाङाव बे सेमिनारा जोंहा माने स्टुडेन्टफोरखौ लानानै जे मटिभेशनेल माने एसे सेमिनार जागासिनो दङ जों आसा खालामदों स्टुडेन्टफ्रा बेजों माने खुब मोजाङै माने बानजायनो मोनगोन बिनि उनाव जोंहा माने खन्थाइगिरि जथुम दङ बिनि उनावहाय जोंहा 4:30 बाजियाव माने दानि माने इक'नमिकेल एन्ड ससियेल एक्टिभिटिसखौ लानानै मोनसे सेमिनार दं बेबो जाफुंगोन बिनि उनावहाय 5 बाजियाव जोंहा माने डेलिगेट सिटिं दङ बेहायबो माने जों मोजाङै जाफुंगोन होननानै आसा मिजिंथिदों दा जोंहा दिनैनिफ्राय जागायजेननाय बे जथुम्माया माने सानथामनि हाबाफारि जागोन बे सानथामनि हाबाफारि लानानै जानाय जि जथुम्मा बे जथुम्माखौ जों मोजाङै खुंनो हागोन होननानै जों मिजिंथियो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंहा 11 माने 11 तारिखनि 11 अक्ट'नि जानाखि बाहाय फैगोन बिथांजों लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिला बिथांबो फैगोन लोगोसे गुबुन गुबुन आलासिफोर फैगोन जों मिजिंथिदों बे माने जथुम्माया खुब मोजां बेसेबांसो सुबुं जथुम बे समाव जों बुंनो हायो प्राय 1 निफ्राय 2 लाख सुबुङा बेवहाय थुबुरमा जागोन।